खुलुमबाय आंनि मुङा समायना बसुमतारी खन्थाइ बिबार हान्जानि नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लानो सानदों बेखायनो आंनि गोसो मोन्दांथिजों सुजुनाय दोंसे रमान्टिक खन्थाइ आवरायनो आखायाव लादों खन्थाइनि मुङानो जाबाय सिमांनि अनजालु सिमांनि अनजालु निजोम हर गेजेराव जेब्ला आं उन्दुलाङो नों होफैयो आंनो बिलिर बिलिर लाख'हायै अननायनि फुंखा अब्ला गोसो जायो आंबो नोंनि सायखं जानो गुफुर गावदां जोमैजों जेब्ला नों बिरबायबोफायो समायसिननाय नुयो जारां साननि मोदाननायजों गुफुर जांगिला नोंनि महरखौ आयो अनजालु दा लुबै नों फैनो मेगन गोसा मोगथां मुलुगाव नंखायसो मोगथां मुलुगा बिखा गावहैयो सुबुंनि सिखिरि मानसिनि मेगनाव गोग्लैयोब्ला आस'खान्दा जागोन जोंनि अनज्लायनाया सिमाङावनो लाखिगोन रजे अख्रां बादि मोनहास'यै लैथो बादि रुगुं मोनस'यै जों सानैनि सिमा गैयै अनज्लायनाय थागोन जेब्लायबो रंजा खुसियै सिमाङावनो निजोम सिरियै लोगो हमज्लायगोन दुखु दाहा निदानखौ फोरमायलायगोन सानैजों हेफाजाब होलायगोन आखाइ हमज्लायना नोंबो दानागार आंबो नेवसिया लोगोरि नों आंनि सिमां रायजोनि एसेनोसै